5 लाखनि बेसेबां पेसेन्टफ्रा बेमार जायो बेखौहाय फ्रियावनो नायगोन आरो। हेल' लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअ'आव दायो आङो दंफैयो मिनिया ब्रादारनि न'आवहाय ओमफ्राय मिनिया ब्रादारनि मिसेसआ मा बानायगासिनो दङ आं नोंथांमोननो भिडिअ'नि गेजेरजों देखायलांगासिनो दं। जायफ्रा भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायफालांबानो जाबाय आरोखि। दासिमाव बेबायदिनो गोबांथार मानसिफ्रा आयुष्मान कार्डफोरखौ बानायनानै लायाखै आरो दा बे आयुष्मान कार्डखौ मानो बानायनांगौ ओमफ्राय मा उपकार मोननाय जायो दा आं नोंथांमोननो भिडिअ'नि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। ओमफ्राय भिडिअ'खौ नायलांदो जोबजासे अब्लानो गासैखौबो बुजिनानै मोनगोन आरोखि ना। दा आङो एसे सोंनानै लायनि आसा नालाय जोंहा मिनिया ब्रादारनि मिसेसआ दा गोबाङानो बानायफैगासिनो दं आरो अब्ला नायलांदो नै बानायगासिनो दं आरो ना। बयबा अटिपि थांदोंनो दा नैबे बाहाया बानायदों। ओमफ्राय बाहाया सिगां बानायाखैमोन ने बानायथ'वाखैमोन औ दा बानायबाय आरो नै बाहायाबो नै औ दा मा खालामगासिनो दं नै नायदो ओरैबायदि होथाबलायखानांगौ आरोखि ना नै फेसजों खेबदों माजों खेबदों फेस देन्जारलै अब्ला नायदो नै आखाइयाव मा दं मा खालामगासिनो दं नै ओमफ्राय दासिमाव माथो मावगासिनो दं नोंलाय KYC आच्छा ओमफ्राय दा बानायनांगौ नामा औ ओमफ्राय ओमफ्राय मा बानायदों होनदों नों आयुमान मा होनदोंलाय आयुमान औ आयुष्मान ना बोरैबा कार्ड बानायदों होनदों दा ओमफ्राय दा बानायालानो ओंखाम मोनजाला रेसन कार्डआ बेखौ डिलिट खालामाखै NDC आच्छा ओमफ्राय दा जेनेबा बे आयुष्मान कार्डजों मा खामानियाव इम्परटेन्ट बेखौबो नों खिथाहरदो एसे 5 लाखनि बेसेबां पेसेन्टफ्रा बेमार जायो बेखौहाय फ्रियावनो नायगोन आरो 5 लाखनि बारा जाबा गावबागाव होनांगौ सासेयाव 5 लाख ओमफ्राय नैबे माइरंखौ मोनजाबाय थागोन ओमफ्राय दा ओरैबायदि सुबिदा आच्छा माइरंबो मोनजाबाय थागोन बेमार जाबाबो खुनु लस गैया आरो बेखौनो बायो बानायानो ओमफ्राय दा जेनेबा माखासे मानसिफोर बानायाखै बिसोरनिखौ दानजोबनायसैनो वाट्सएप स्टेटास होजोबखाबाय दाननोहाय डिलारफ्रानो गिदिंजोबबाय जेन'बा रेसन कार्डखौनो मोनलायनो नागिरना गोबां खस्थ'जोंसो बानायो जालायना फैनो नागिरना आजिखालि आरो बेखौनो लस खालामना लायोब्लालाय गावसिनिसो खोथासै। ओमफ्राय दा जेनेबा होजोंहाय डक्टरफोरनावबो माबा मोनसे बेमार आजारफोर जायोब्लाबो रेहाय मोनगोन जाहैबाय ने आयुष्मान कार्डफोर थायोब्ला रेहायबो मोनो ओमफ्राय अनलाइनजोंसो दा माबा जानोसैनो एडमिटनानो बे आयुष्मान कार्ड गैयाबा बेमारा नायाबो जानो हागौ बिसोरो आच्छा ओमफ्राय दा सोलायजोबनायसै दाथ' नों गोबाङैनो बानायबाय जेनेबा ना दा माखासेफ्रा बानायिफ्रा बानायनो हागोन आरो जाहाथे माने साननैल'सैसोनो 30 थारिखसिमल' होदों एप्रिल माने 26 27 28 29 30 सानथामल'सै गेजेराव 30 बिनि गेजेरावनो बानायनांगौ जाहैबाय ने दा खोनाखाबाय जायफोरा आयुष्मान कार्डखौ बानायनानै लायाखै मथा मथि साननै सानथामसोल'सै जाहैबाय माने बेखौ बानायगोना ओमफ्राय बिनिफ्राय उनावहाय बानायथ'नाय जानाय नंला ने ओमफ्राय बेस्थ' मा मावदों नोंलाय दालाय मावनायाथ' बिदिनोसै आङो देख्रु देख्रा आच्छा गासैखौबो गोरों जाहैबाय ने दा माखासे इउटुबावहाय फैसा हाबद'यैनि रागा जोंनानैहाय हाउजिं एकाउन्ट खयथा लादों होनदोंमोनलाय नों 6था लादों आङो हाउजिं एकाउन्ट 6था लुखादों न'खौ हाउजिं ओमफ्राय न'निखौहाय बारा सुखुवाला देफायो आं बानायो दा देफायनानैहाय मा बानायनो नागिरदों होनदों नोंखौ बेखौहाय आङो अलरेडि अट'मेटिक मा होनो डाइनिं टेबोल बानायगोन बे साइडआव फुरा सियार मानसि फैयोब्ला सियार नाङिनि बेवहाय जिरायग्रा वाइटिं सिटआव होनायफोर बायदि वाइटिं सिटनि बायदि आङो बेखौ केपासिटि बानायनो लादों आरो मानसि फैयोब्ला जाहाथे सियार नाङिनि आरो थारमाने बेखौहाय माने एकदमबारे अट'मेटिकलि सिमेन्ट होनायसै आरोखि ओरै राउन्डनो माने सियार होनो गनायनि आरोखि सियार बायनो गनायनि ओमफ्राय बेथ' जुग जुग जोरो जाहैबाय बेनो बुद्धिया दस्रा माने सियाराथ' बायो नालाय बैसोजों लोगोसे बेनिखायनो सियार नाङिनि आङो बेखौ डाइरेक्टलि होजोबो आरो कम्पालसारि आङो न'आवहाय होनो हायाखैब्लाबो आङो बे जिरायग्रा खिनिखौ आङो सानदों टाइल्स होनो सानदों आरो दा बेवहाय लिंटार बहायगोन लिंटार बहायसिगोन ने ओमफ्राय बे पस्टखौ देख्रुबनानैहाय
बिदि खालामबाय दा नोङो ने बेखौ देखायनानै आङो नैबे हाउजिङाखौबोथ' नोङो लुखादों जाहैबाय बे मजबुत बानानै जोयोना रुवाजों देयो देफाय जेबो जाया दा ओरैबायदि मजबुत मावदों आरोखि ना ओरैबायदि दा बे हाउजिङा बे आंनि न'निनो ओमफ्राय लोगोसे आं मालायफोरनावबो लादों 6थासो दङ बेबायदिनो हाफ वाल बानायना दोनजोब्बाय ओमफ्राय जथे मथे मिस्ट्रिफोरनि मावनायखौबोथ' नों फसायखा आं फसाया बांसिननि मिस्ट्रिनि मावनायखौ आं फसाया आं निजेस' नायफैनो हागोन रायजो राजाफ्रा पस्टफ्रा बेसेबां गिदिर दालायदों आरो माखासे मिस्ट्रिनि मावनायखौ नाय पस्टफ्रा बेस्टेड होदों आंनि मावनायजों गुबुननि बेलेगनि मावनायजों खुनु मिलाया आरोखि दा जै मावबाय बे गोमखा आरोखि टना दा खोनाखाबाय सोरबाफोर बेबायदि न' लुनोब्ला गोगोम लुनोब्ला सात दालायनो मा होनो RCC लुनोब्ला नैबे ब्रादारखौ हमनो हागोन आरोखि डेन्जारखा इयो स्मार्टखा गासैयावबो गारि बानायनाय सोरबा डाम्पारफोरनि इन्जिनफ्रा गाज्रि जाब्रुना दंला बेखौ लिंहरदो आरो ना टटेलि बानायजोबखायो जाहैबाय दा नोङो ने टेलेन्ट बानायजोबो आं माने ओरैबायदि माने नायनानैनो अंख खालामग्रोनानैनो बे अलरेडि जानानै थांखायो आरोखि दैनाय लोगो दा बेबायदिनो नै थौआबो बायनो हाया ओमफ्राय नों जेबोथ' खर्स लाखाखै आं लायाखै मानसिफ्रा खर्स लासेयाव जाबावा खर्स लासेयाव जाया खर्स लानायफोरनि मावनायखौ नाय माबायदि थेरा बेख्रा ओमफ्राय आंनि मावनायखौ नाय दाबो नाय एक सुटाबो हेरफेर खायलें नुनाय नङा आरो माथो नायनो हागोन नै एक सुटाबो खायलें नुनाय नङा आरोखि आं मावनायखौ माने ओरैबायदि आं गोसो जानानै मावोला गासैखौबो हायो माने मावैनि सिगां आं अलरेडि सानग्रोयो बे खामानिखौ मावोला माबायदि जागोन बेखौ आं अंख खालायग्रोयो आरोखि ओमफ्राय जै दैबाय बे खानायदों जों समान सिग्रेट जानांगौ आं बे सखियाव उन्दुनायबाय आरोखि ना गोगोमल' मोनदों ओमफ्राय बे सखिखौलाय बायनाय ना मानाय दा आङो बे सखिखौहाय आं निजेस' आखाइजों बानायनाय जादों ओमफ्राय दा हाथायनि जेसेबांनाखि फारलें आं नायजोब्बाय माने एसे डिफेक्टजोब आरोखि ना माने एसे बेलथायबानो खेख्रे खाख्रा होननाय आंनाव गंसे दङ फारलें आङो 7,000नि बायदोंमोन बै समावनो मथा मथि 2,500आवनो आङो बायदों 7,000नि फारलेङा जाहैबाय बे समावहाय 7,000आनो 7,000 खामोन गोगोमखामोन ओमफ्राय दा उन्दुयै माने ओरैबायदि खेख्रे खाख्रा आरोखि एसे बेलथायबानो ख्रे होनो जाया ओमफ्राय दा बेनिखायनो आङो साननानै आंनि दिमागजों माने आङो बे सखिखौ ओरैबायदि मजबुत बानायदोंना माने 3 इंसि गाजालजों फिट आरोखि